Happy Christmasनि बयनिसिमबो अननाय मोजां मोननाय सिबिनाय बावहरनाय थाबाय आरोना दिनैनि दिनाव लोगोफोर गोथार बर'दिननि गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोन बयनोबो नैबे आंनि बिखुनजो सिख्लाथारग्रा बिखुनजो बिनि आं एसे बिखुनजोआनो बियो फिसाला बियो gwjwn बसुमतारी नैबे फिसाजो मोसाखावरि हान्जासो फिसाजोआ बिराद मोसायो मोसालागासिनो नै हारसिंनो जादसो Tokinai bibara गेवलांबाय संसाराव आंनि जिबनाव सारि जाबाय फोरबु जिसु ख्रिस्ट'आ सारि जाबाय एसेनोसै